लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै खनसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव आङो 30टा आङो MCQ आङो लानानै फैदों। आङो इन्डियान भेलि सिभिलाइजेसन एबा इन्डस भेलि सिभिलाइजेसन एबा जायखौ जोङो हाराप्पा सिभिलाइजेसन होननानैबो मोनथियो, आं बेनि सायाव लानानै फैदों। बेयो एन्सियेन्ट हिस्ट्रिनि कुइसन। बेयो गासैबो आनजादनि थाखाय खुब इम्पर्टेन्ट फैथावना सोंथिफोर। दा जोंना बर्तमान सोलिगासिनो दं SSC ग्रुप D नि एप्लाइ। बेयाव जायफोर फंबाय बिनानावमोनहा एप्लाइ खालामदों बिसोरनि थाखाय बेयो इम्पर्टेन्ट जागोन इन्डियान हिस्ट'रिनिफ्राय। आरो बेजों लोगोसे गुबुन जोंनि आसामनि स्टेट एग्जामफोरनि थाखायबो बेयो इम्पर्टेन्ट जागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेयाव इम्पर्टेन्ट आनजादाव फैथावना कुइसनफोरखौ नोंथांमोना बर' रावजों मोनगोन। अब्ला फैयो जोङो भिडिअखौ जागायलांनोसै। 1 नाम्बार कुइसना दङ इन्डस सिभिलाइजेसन सोदोबखौ बाहायजेननाय गिबि स्कलारा सोरमोन? Who was the first scholar to use the term Indus civilization? अब्ला बे मोनब्रैयाव अपसनाव दङ। एआव दयाराम शाही, बियाव दं जन मार्शेल, सियाव दं राखाल दास बेनार्जी, डियाव दं RS बिज। अब्ला बे कुइसननि जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी जन मार्शेल। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसनाव दं नोंथांमोननि स्क्रिनाव। नोंथांमोना कुइसनखौ नायनानै लादो आरो हायोब्ला बेनि एन्सारखौ सानदो बबे मोनसेया जागोन। दङ कुइसना दा केपिटेल सिटिज अफ इन्डस भेलि सिभिलाइजेसन वेयर, माने इन्डस भेलि सिभिलाइजेसननि राजथावनिनि नोगोरफोरा मा मामोन? अब्ला नोंथांमोना बे मोनब्रै अपसननिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ मोनगोन। अब्ला कारेक्ट एन्सारा बेना अपसन नाम्बार D हाराप्पा एन्ड महेनजादार'आनोमोन आरोखि। होमबा भारतआव बयनिख्रुइबो सिगांसिन संखांजाजेननाय जोङो सिटि होननानै बुङोब्ला बबेखौ मोनो जोङो? हाराप्पाआनो गिबिसिन आरोखि। दाना बेनि उनाव फैदो जोङो गोबां कुइसन सोलोंगोन बेयाव। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। गासिबो कुइसना आनजादनि थाखाय खोब गोनां इम्पर्टेन्ट। दाना नेक्स्ट कुइसन 3 नाम्बाराव बुंदों कुइसना हाराप्पाआ बबे दैमानि सेराव दं? बे हाराप्पा नोगोरा बबे दैमानि सेराव दङ? भारतनि बयनिख्रुइबो गिबिसिन संखांजेननाय बे सिटि हाराप्पा साइट बे बबाव दङ? गंगा दैमानि सेराव दङ ना यमुना ना रबि ना सिन्धु? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन बेयो रबि दैमानि सेराव दङ। अपसन नाम्बार सिया बेनि कारेक्ट। होमबा जोङो बेनि सोमोन्दै एसे मिन्थिनानै लाबावनोसै गुवारै। नायदो हाराप्पा साइटआ पाकिस्तान हादराव दङ। बेबो खोब इम्पर्टेन्ट। हाराप्पाया बबेयाव दङ होननानै बुंबा पाकिस्तान हादराव दङ बे। आरो स्टेटआ जाहैबाय पान्जाब स्टेटआव गोग्लैयो। ओमफ्राय बेयो रबि दैमा सेराव दङ। नोंथांमोना बेखौबो नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जाबाय साहिवाल डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेयो। ओमफ्राय बे साइटखौ सोर संखांनानै दिहुनामोन होनबा सोर डिसकभार खालामा होननानै बुंबा बे हाराप्पा साइटखौ दयाराम शाहीनिआ 1921 मायथाइयाव बेखौ संखांनानै दिहुनदोंमोन आरोखि। गोसोआव लाबानो जाबाय बेखौ। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन 4 नाम्बार कुइसन। गासिबो इम्पर्टेन्ट गोजा। नोंथांमोना नट्स खालामनानै लाबानो जाबाय। आरो लोगोसे बेनि PDF खौबो आं नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै आंनि इन्सटाग्रामथ' नङा टेलिग्रामाव जइन जाबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना टेलिग्रामाव चेनेलाव बेनि PDF खौ मोननो हागोन। दाना 4 नाम्बार कुइसना नोंथांमोननि स्क्रिनाव नै महेनजादार'आ बबे दैमानि सेराव दं? होमबा बेबो हाराप्पा एबा इन्डियान सिभिलाइजेसननि। होमबा महेनजादार'आ बबाव दङ? एआव इन्डस, ब्रह्मपुत्र, गंगा ना बेज? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए इन्डसआव दङ। होमबा बेनि सोमोन्दैबो जों एसे नायनानै लानोसै। बेयाव नोंथांमोना नुदों महेनजादार' साइटआबो पाकिस्तानावनो दं। हाराप्पायाबो पाकिस्तानावनो आरो महेनजादार'आबो मा पाकिस्तान हादरावनो दं आरोखि। बेयो सिन स्टेटआव गोग्लैयो। ओमफ्राय बेना इन्डस दैमानि सेराव दङ बेयो। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ बेनाव होमबा लारकाना डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो। ओमफ्राय बे महेनजादार' साइटखौ सोर संखांनानै दिहुना होननानै बुंबा राखाल दास बेनार्जीआ संखांनानै दिहुनदों। माब्ला? 1922 मायथाइयाव संखांनानै दिहुनदों। नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै।
गासिबो इम्पर्टेन्ट गोजा आनजादनि थाखाय जोंना दा जायफोर फंबाय आरो बिनानावमोना एसएससि ग्रुप डि नङा होमबा एसएससि ग्रुप डि खौ एप्लाइ खालामबाय बिथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जागोन बेयो इन्डियान हिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोना दानिफ्रायनो मोजाङै प्रिपारेसन खालामबाय थाबा बे एसएससि ग्रुप डि खौ मोजाङैनो मोजां क्लियार खालामनो हागोन बेखौ आङो मिजिंथियो बेनिखायनो दानिफ्रायनो स्टाडि खालामखादो आरो जायफ्रा एप्लाइ खालामाखै दासिमबो बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। दा फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै होमबा कुइसन नाम्बार 5 आव दङ बेयाव दङ कुइसन नाम्बार 5 आव सोर आर्किय'लजिस्टआ इन्डास भेलि सिभिलाइजेसनआव महेनज'दार' साइटखौ संखांदोंमोननो दहायसो एसे सिगाङाव जोङो बेनि एन्सारखौबो फरायखांबाय होमबा महेनज'दार' साइटखौ सोर संखांजेनदोंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि राखालदास बेनार्जी बे राखालदास बेनार्जीआनो बे महेनज'दार' साइटखौ 1922 मायथाइयाव संखांनानै दिहुनदों बेबो इम्पर्टेन्ट कुइसन। दानिया फैदो जोङो 6 नाम्बार कुइसन 6 नाम्बार कुइसनाव फैबावबाय सोर आर्किय'लजिस्टआ इन्डास भेलि सिभिलाइजेसनआव हाराप्पा साइटखौ संखांदोंमोन बेबो इम्पर्टेन्ट हाराप्पा साइटखौ सोर संखांदोंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बि दायाराम साहेनिया संखांदोंमोन माला 1921 मायथाइयाव बियो संखांदोंमोन आरोखि होमबा अप्शन बिआ बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो जोङो 7 नाम्बार कुइसनखौ नायनोसै 7 नाम्बार कुइसनाव दङ नै हाराप्पा 7 आव दङ हाराप्पा साइटनि बबेयाव डकयार्डआ दं डकयार्डआ हाराप्पा साइटनि बबेयाव दङ बेखौ सोंदों बेयाव अप्शनाबो मोनब्रै दंखायो बे मोनब्रै अप्शना दङ एआव कालीबंगानाव लथाल ओमफ्राय सुटकाजेन्दर ओमफ्राय सटकाखलि होमबा बे डकयार्ड मानि नोंथांमोना मोनथिनानै लानाया गाहाम गोदो बेखौ इन्डियान सिभिलाइजेसनआव बाहायोमोन नालाय डकयार्डआ जाहैबाय मा मोनसे प्लेस वेयार शिप मा होनना बुंदों ए प्लेस वेयार शिप आर बिल्ड एन्ड रिपेयार जेराव मा होननानै बुंदों बे नै जाहाज आरिफोरखौ मा बानायो आरो रिपेयार खालामो होमबा बे जायगाखौ मा होननानै बुंदों बेयाव डकयार्ड होमबा बेयो बबे जायगायाव दङ बेखौ बासिनांगौ अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय बेयाव बबाव दङ लथालाव दङ बे अप्शन नाम्बार बि बेनि कारेक्ट एन्सारा मा लथालाव दङ होमबा नोंथांमोना लथालनि सोमोन्दैबो एसे नायनानै लाखादो नै एनडिआव होनाय दङ लथाल साइटआ अबाव दङ बे इन्डियायावनो दङ गुजरात स्टेटआव गोग्लैयो लथाला आरो बबे दैमानि सेराव दङ होननानै सोंनोबो हागौ कुइसना होमबा बे बगाबा दैमा सेराव दङ ओमफ्राय आहमेदाबाद डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बे साइटखौ सोर संखांनानै दिहुनदोंमोन एस.आर. राव आर्किय'लजिस्टआ 1952 मायथाइयाव बेखौ संखांनानै दिहुनदोंमोन नोंथांमोना बेखौबो नट खालामनानै लाबानो जाबाय गासिबो कुइसनानो इम्पर्टेन्ट गोजा आरो बेयो सिगांनि एसएससिनि आन्दाराव गासिबो फैखांजोबनाय कुइसन। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन लथालाव मा मा दङ बेखौबो एसे मोनथिनानै लादो नोंथांमोना नै लथालाव मा मा मोनो नै बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै ला आरो बेखौ फरायनानै गोसोआव लानानै थाबानो जाबाय बेनिफ्रायबो बबेबा मोनसे नङा मोनसे कुइसना जानो हाथाव नेक्स्ट जानो गोनां आन्जादफोराव। दाना फैदो जोङो सिगांलांसै नेक्स्ट कुइसनाव नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो आरो फरायदो लथालाव मा मा मोनबावो नै दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 8 नाम्बार कुइसन बेयाव बुंदों नै द ग्रेट बार्डआ इन्डास भेलि सिभिलाइजेसननि बबेयाव संखांजादोंमोननो बबे जायगायाव संखांजादोंमोन महेनज'दार'आव संखांजादोंमोन ना हाराप्पायाव संखांजादोंमोन ना रप्पाराव ना लथालाव बा बेखौबो बासिदो नोंथांमोना अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना महेनज'दार'आव संखांदोंमोन आरोखि बेखौ द ग्रेट बार्डआ ओरैबो सोंनो हागौ कुइसनखौ द ग्रेट बार्डआ बबाव दङ बा महेनज'दार' आरो महेनज'दार'आ बबाव दंमोन जोंना पाकिस्तानाव दंमोन बेखौबो मिथिखानांगोन आरो नै ग्रेट बार्डआ मा महरनि नै नायदो बे दुगैग्रा फुख्रि बायदि आरोखि बेयाव जायखिया गोदो समाव मा खालामोमोन जोंथ' मिथिला बेयाव नै नोंथांमोना बेयाव फरायनानै लाबानो जाबाय नै माने नै बेयाव दुगैनायनि बाथ्रा होननानै बुंदों बेयाव दुगैनायनि बाथ्रा होननानै बुंदों नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गोदो गोदायनि बाथ्रा। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 बेयाव फैबाय नै
हाराप्पान्सफोरा गाहायनि बबेखौ बाहायनो मिथियामोननो नै दा हाराप्पान्स डिड नट नो दा इउज अफ माने गोदो गोदाय हाराप्पानफोरनिया बबे मोनसेखौ बाहायनो रोङामोन बेयावथ' माखासे धातुनि नाम दं नै ब्रन्ज कपार गल्ड आयरन बा बेनिफ्राय बबेखौ बाहायनो रोङामोन बा गोदो गोदाय हाराप्पानफोरा ब्रन्जखौबो बाहायनो रोंदोंमोन कपारखौबो रोंदोंमोन आरो गल्डखौबो रोंदोंमन नाथाय नैबे आयरनखौ बाहायनो रोङाखैमोन आरोखि आयरनखौ मोनथियामोन एबा संखांजायाखैमोन आयरना गोदोहाय होमब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना मा जायो अप्शन नाम्बार डि आयरना जायो होमबा कारेक्ट एन्सारा अप्शन डि दाना फैदो नेक्स्ट कुइसन एबार 10 नाम्बार कुइसन बेयाव नै लिरनाय दंखायो नोंथांमोननाय एनबिआव बै समाव आयरनखौ संखांनो हायाखैमोन जाहैदों बा बै समाव बिसोर ब्रन्ज बै समाव बिसोरखौ मा ब्रन्ज एज सिभिलाइजेसनबो बुङोमोन एखायनो बिसोर ब्रन्जखौ बांसिन बाहायोमोन जाहैदों आरो बै समाव बिसोरो मा गराय आरो सिंहखौबो मिथियामोन जाहैदों दस्रा एनिमेल्सफोरखौ बिसोरो मोनथियोमोन जानो हागौ नाथाय नैबे हिस्ट्रि आं फरायनाय बिजाबाव मोननाय बायदिब्ला बिसोर गराय आरो सिंहखौ मोनथियामोन होमब्ला बेबो कुइसन जानो हागौ होमबा नोंथांमोना बेखौबो नट खालामनानै लाबानो जाबाय दानिया फैदो जोङो नेक्स्ट 10 नाम्बार कुइसन दाना 10 नाम्बार कुइसनाव फैबाय नै इन्डस भेलि सिभिलाइजेसन समनि मानसिफोरनि थाग्रा न'फ्रा माजों लुजानायमोननो बै गोदो गोदाय बे इन्डस भेलि सिभिलाइजेसनाव एबा हिन्दु मा होननानै बुङो बेखौ बर'आव बुंबा हिन्दु सेरफां बै सोदोमस्रियाव आरोखि हिन्दु सेरफां बै सोदोमस्रि समाव नि मानसिफ्रा न'फोरखौ माजों लुनानै थायोमोन नै दा हाउसेस अफ इन्डस भेलि सिभिलाइजेसन वेर बिल्ट अफ माजों उड ना बेम्बु ना बान ब्रिक ना स्टोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय नैबे बान ब्रिक खामनाय इथा एबा सावनाय इथाजों बिसोरो न'खौ लुयोमोन आरोखि गोदो गोदाय बे होमबा कारेक्ट एन्सारा अप्शन सि होमबा अप्शन सिया बेनि कारेक्ट एन्सार दानिया फैयो जोङो नेक्स्ट कुइसन दाना कुइसन नाम्बार 11आव फैबाय इन्डस सिभिलाइजेसन समनि मानसिफोरनि थांना थानायनि गाहाय जिउ राहाया मामोननो होमबा बै गोदो गोदाय समाव मा द मेन अकुपेशन अफ द पिपल अफ इन्डस सिभिलाइजेसन वास बिसोर मा खालामोमोन नै एग्रिकालचार दं ट्रेड दं हान्टिं दं नन अफ दिस एबभ दङ अब्ला बे कुइसननि गाहाय एन्सारा जाबाय बिसोर मा आबाद मावोमोन आरोखि एग्रिकालचार होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा मा अप्शन नाम्बार ए एग्रिकालचार बिसोरो बेयाव मा एग्रिकालचार बा मा आबाद मावोमोन बेयाव दंखायो नै हाराप्पान आर्ट एग्रिकालचार नै बिसोर नै वेट नै बेयाव दंखायो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेयो बेयाव दं नै बेबायदि आरोखि कटन आरि बिसोरो आबाद मावोमोन होमबा बिसोरनि गाहाय थांना थानायनि राहायानो जाबाय एग्रिकालचारमोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो 12 नाम्बार कुइसन 12 नाम्बाराव दङ भारतनि बयनिख्रुइबो सिगांसिन संखांजानाय नोगोरा मामोन होमबा बेखौथ' मोनथिखाबाय जोङो सिगांनि सावरायनायावनो नोंथांमोना हमनो हादोंबा मोनथिबाय जानो हागौ होमबा सिगांसिन संखांजेननाया जाबाय अप्शन नाम्बार बि हाराप्पा बेखौथ' मोनथिखाबाय हाराप्पाया बबाव दङ पाकिस्तान हादराव दङ पान्जाब स्टेटआव रबि दैमा सेराव साहिवाल डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय दयाराम साहिमा बेखौ संखांदोंमोन बेसेबाङाव 1921 मायथाइयाव बेनिफ्रायनो जायखिजाया मोनसे कुइसनखौ सोंनो हागौ आरोखि जानो गोनां आनजादफ्राव दानिया फैदो जोङो नेक्स्ट 30 नाम्बार कुइसन 30 नाम्बार कुइसनाव फैदों गाहायनि बबे हाराप्पान साइटआ भारतआव गैया होमबा गाहायनि बबेयो भारतआव गैया आरोखि बे which of the following Harappan site not present in India Lothal and Ropar नै हाराप्पा एन्ड मोहेनजादारो बानवाली एन्ड रपार एन्ड लथाल एन्ड कालीबंगान होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय हाराप्पा एन्ड मोहेनजादारोआ बेयो मा जोंनि भारतआव गैया मोननैबो बबाव दङ मोननैबो पाकिस्तानावसो मोननैबो बबाव दङ पाकिस्तान मोननैबो पाकिस्तानावसो दंजोबो जाहैबाय बेयो दाना फैदो नेक्स्ट कुइसन नाम्बार 11आव नै कुइसन नाम्बार 14आव दङ मोहेनजादारोआव संखांजानाय मुंदांखा आइजो मोसानाय महर दानख'नाया माजों बानायजानायमोन जाहैदों द फेमास फिगार अफ ए डान्सिं गर्ल फाउन्ड इन द एक्सकेभेशंस अफ मोहेनजादारो वाज मेड अप अफ माजों बानायजानायमोन बेयो ब्रिक्स ना ब्रन्ज ना टेराकटा ना रेड लिमस्टनजों बानायजानायमोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी ब्रन्जजों
बानायजानायमोन मानोना बै मुगाखौ मा होननानै बुङोमोन ब्रन्ज मुगा एबा ब्रन्ज एजबो होननानै बुङोमोन नालाय बांसिन बिसोरो बायदिसिना दानख'थाय माबाफोरखौ बानायनानै लानायफोरखौ बिसोरो मा खालामोमोन मुवा बेसादफोरखौ ब्रन्जजोंनो बानायजोबोमोन। दाना फैदो जोंहा महेनजादार'आव मा मोनदोंमोन मा संखांजादोंमोन मा दंमोन बेखौबो बेयाव होबाय नोंथांमोना नायनानै लादो बेखौ नै मोनगोन बेयावनो नै ग्रेट ग्रेनारियाबो अबाव दङ महेनजादार'आवनो दङ नै ग्रेट बाथआबो अबाव दङ महेनजादार'आवनो दङ बेयाव अनेक दङ आरोखि नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो आरो मोजाङै फरायनानै लादो आरोखि बेनिफ्रायबो कुइसना मोनसे नङा मोनसे जाथावना। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसनाव बारनोसै कुइसन नम्बर 15 कुइसन नम्बर 15आव फैबाय नै हारापान सिलखौ दिहुननायाव बबे मुवाखौ बाहायनाय जादोंमोन हारापान सिलखौ बानायनाय समाव गोदो गोदाय बबेखौ बाहायदोंमोन बबे मुवाखौ ब्रन्ज ना कपार ना आयरन ना टेराकटा अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार डी टेराकटाखौ बाहायनाय जादोंमोन। दाना फैदो नेक्स्ट कुइसन दाना 16 नम्बर कुइसनाव बुंदों नै महेनजादार'आव मोनथाम खर' आरो गं लोगोसे सोरगिदिं जुनारजों बेंनानै थानाय मोदायनि सिलखौ मा बुंदोंमोन नै गोदो गोदाय हारापान साइडआव एबा गोदोनि इन्डस सिभिलाइजेसनाव नायदो बेबायदि मा होननानै बुंदों बेबायदि दानख'नाय दंमोन जाहैदों बे दानख'नाया मोनसे मोदायनि दानख'नाय बेयो मा खर'आ मोनथाम दंनो ओमफ्राय गङा खर' मोनथाम गं ओमफ्राय लोगोसे सोरगिदिं नै जुनारजों बेंनानै थानाय अब्ला बेखौ मा नाम होदोंमोन आरोखि बे मोदायनि नामखौ होमबा बेखौ नाम होदोंमोन अप्शन नाम्बार डी मा बासुबुति आरोखि बासुबुति मुं होदोंमोन नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मा कारेक्ट एन्सारा जाबाय बेना मा बासुबुति। दाना फैदो नेक्स्ट कुइसनाव होनदों नै गाहायनि बबे मोनसे बैसोआ इन्डस भेलि सिभिलाइजेसनजों सोमोन्दो गोनां आरोखि बेयाव मोनब्रै बैसोखौ होखादों बेनि मादाव बबे मोनसेया बे इन्डस भेलि सिभिलाइजेसनजों सोमोन्दो गोनां होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बी नैबे अप्शन नाम्बार बी बेनि कारेक्ट एन्सार आरो बेखौ जों मा होननानै बुङो कपार एज होननानैबो मोनथिनाय जायो नोंथांमोना बेखौ नायनानै लादो आरो बेजों लोगोसे नैबे मोनब्रै अप्शननि सोमोन्दैबो मोजाङै सोलोंनानै एबा मोनथिनानै लादो आरोखि। दाना फैदो जोंहा नेक्स्ट 18 नम्बर कुइसन 18 नम्बराव बुंदों नै इन्डस भेलिनि सुबुंफ्रा सोरजों ट्रेड खालामनायनि सोमोन्दो दंमोन गोदो गोदाय इन्डस भेलि सिभिलाइजेसनआव मानसिफोरा अबेजों बांसिन ट्रेड माने बेफार फालांगि खालामनायनि सोमोन्दो दंमोन होननानै बुंदों आरोखि बेयाव होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन सोरजों अप्शन नाम्बार डी मेस'पटामियाजों सोमोन्दो दं मेस'पटामियाया बबाव होमबा साउथ वेस्ट एसिया आरोखि साउथ वेस्ट एसिया कान्ट्रिजों बांसिन सोमोन्दो दंमोन होननानै मोननाय जादों आरोखि। दाना फैदो नेक्स्ट कुइसनाव दङ गाहायनि बबे मोनसे गेलेनायखौ इन्डस भेलि सिभिलाइजेसननि समाव मोनथिनाय जादोंमोननो होमबा बेयाव होमबा बबे गेमखौ मोनथिनाय जादोंमोन बा गेम अफ डाइस नैबे अप्शन नाम्बार सीआ बेनि मा कारेक्ट एन्सार। दाना फैदो नेक्स्ट कुइसन नम्बर 20आव दङ हारापान साइडआव मान्डाआ बबे दैमानि सेराव दंनो होमबा बे मान्डाया बबे दैमानि सेराव दङ होमबा बे अप्शन मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए सेनाब दैमानि सेराव दं अप्शन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार आरो सेनाबा बबाव दं होननानै बुंबा बे जम्मु एन्ड काश्मीराव दङ आरोखि। दाना फैदो नेक्स्ट 21 नम्बर कुइसन 21आव दङ कुइसना नै आर्टिफिशियेल ब्रिक्स डकयार्ड थानाय इन्डस साइडआ मामोन होमबा बे डकयार्ड थानाय इन्डस साइडआ दहायसो जों एसे सिगाङाव फरायनानै मोनखादोंमोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए लथाल। दाना फैदो नेक्स्ट कुइसन गाहायनि बबे हारापान साइडआ हारियानायाव दङ होननानै बुंदों नै बेयाव माखासे हारापान साइडनि नाम होनाय दङ मा कालीबंगन लथाल ओमफ्राय रागिगारहि ओमफ्राय धोलावीरा होनाय दङ बेनिफ्राय बे मोनब्रैनि मादाव बबे हारियानायाव
दङ बेखौ सोंदों अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार सि राकि गार्गिया मा हारियानायाव दङ। दाना बे माखासेखौबो जों मोनथिनानै लाखानोसै बबाव दङ होमबा कालीबांगाना बबाव दङ बेखौ जोङो मोनथिनानै लाखादो राजस्थानाव, ओमफ्राय लथालाथ' गुजरातआव, ओमफ्राय धलाबीरायाबो मायाव गुजरातआव दङ आरोखि। बेनिफ्रायबो सोंथावना कालीबांगाना बबाव दङ, लथाला बबाव दं, मा धलाबीराया बबाव दं बिदिबो सोंनो हागौ। ओंखायनो गासैखौबो मोनथिनानै लाखानाया मोजां। दाना फैदो जोङो 23 नाम्बार कुइसन। 23 आव दङ बबे मोनसे हारापान साइटनिफ्राय फ्लक फिल्डनि फोरमानखौ मोननो हादों। माने बे फ्लक फिल्ड माने बे जेनेबा मा होननानै बुङो बेखौ जोङो बर'आव दुब्लि हालौनाय, जेनेबा हालौनायनि सोमोन्दै आरोखि। गोदोहाय हारापान बै इण्डियान सिभिलाइजेसननि समाव बे हालौनायनि नेरसोनथिखौ जोङो बबावहाय मोननो हाजेनदोंमोन होननानै बेखौ सोंदों। बा बे हालौनायनि नेरसोनथिखौ बे अपसन मोनब्रैनि मादाव जोङो बबाव मोननो हादोंमोन होनबा कारेक्ट एन्सारा कालीबांगाननिफ्राय जोङो मोननो हादोंमोन आरोखि राजस्थानआव। बे कालीबांगान होनबा बेनि कारेक्ट एन्सारा मा कालीबांगान। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। जुदि बर'आव दानस्लायनाया माबाफोर मिस्टेक जादोंबा नोंथांमोना अननानै गोरोन्थिखौ निमाहा होबानो जाबाय। आरो फ्राय मोजाङै बुजिनो थाखाय इंलिशनिखौ मोजाङै नायबानो जाबाय आरोखि। कुइसनखौ बर'ना मिस्टेक नङा मोनसेथ' मिस्टेक जाखायो नालाय, ट्रेन्सलेट खालामनायाव माने कम्फर्टेबल जानो नागिरा। बेनि थाखायनो नोंथांमोना इंलिशनिखौ नायबानो जाबाय आरोखि। बेयाव फैदो 24 नाम्बार कुइसनाव गाहायनि बबेयो इन्डस भेलि सिभिलाइजेसननि फर्थ सिटिमोन आरोखि। फर्थ सिटि होननानै बुङो। फर्थ सिटि माने जोंहा बे मा हानि माखासे दो दोख्ला बानायग्रा नङा होमबा, हानि मुवा बेसाद बानायग्रा बेखौ होननानै बुङो। बबेखौ फर्थ सिटि होननानै बुंगौमोन आरोखि। बेयाव कालीबांगानखौ ना लथालखौ ना राकि गार्गिखौ ना धलाबीराखौ, होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि लथालखौ। गोसोआव लाबानो जाबाय अपसन नाम्बार बि लथाल। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव बुंदोंनाय बिसि फिसाय जयै फबनायखौ बबे हारापान साइटनिफ्राय मोननाय जादोंमोन। गोदो बे इन्डस भेलि सिभिलाइजेसननि समाव गोदो गोदाय मा जेनेबा मा फिसाय थैबा फिसायजों लोगोसे बिसिखौबो हाखराव मा खालामोमोन बुथारनानै फबफायोमोन, बेबायदि दंमोन नङा होमबा जारिमिना। दा बेखौ बबेयाव मोनजेननाय जादोंमोन आरोखि। बेबायदि नोंथांमोना सावगारियाव नुदों जानो हागौ। नै फिसाय थैनायजों लोगोसे बिजिखौबो फबफादों, बेबायदि नेरसोनथिखौ मोनदोंमोन आरोखि हाखराव जावखांनानै। होमबा बेखौ बबे हारापान साइटआव मोनजेनदोंमोन बेखौ सोंदों। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डि लथालाव। गोसोआव लाबानो जाबाय लथालाव मोनजेनदों। दाना फैदो नेक्स्ट 26 नाम्बार कुइसन। 26 आव बुंदोंनै साथुगाया बबे हादराव दं। साथुगाय इन्डस भेलि सिभिलाइजेसन साइट इज इन हुइच कान्ट्रि। बबे हादराव दङ बे साथुगाया बेखौबो सोंदों। होमबा बेयो इण्डियायाव दङ ना पाकिस्तानाव दङ ना आफगानिस्तानाव दङ ना तिब्बेताव दङ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार सि आफगानिस्तानाव बेयो दङ। गोसोआव ला। दाना फैदो नेक्स्ट 27 नाम्बार कुइसन। 27 आव दङ कुइसना नाय हालौजेननायखौ बबे जायगायाव संखांग्रोदोंमोन होनना बुंदों। इन हुइच एमंग द फलोइं टेराकटा अफ फ्लक वाज फाउन्ड। बेबो हालौनायखौ बुंदों। गोदो गोदाय जेनेबा जुनारफोरजों हालौदोंमोन, बोरमा मेन्दा बायदिसिना मोसौफोरजों हालौनाय, जेनेबा बेखौ बबाव हारापान साइटआव संखांग्रोदोंमोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय बानवालियाव संखांग्रोनाय जादोंमोन आरोखि। बानवालि गोसोआव लाबानो जाबाय। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। 28 नाम्बार कुइसनाव बुंदों महनजादार'नि सिन्धि ओंथिया मा। महनजादार' माने नोंथांमोना बिजाबाव फरायबा मोनगोन आरो गुगोलाव नायबाबो मोनगोन। महनजादार'नि ओंथिया बेनि मादावहाय बबे जायो। अपसन नाम्बार डि द माउन्ट अफ द डेड। द माउन्ट अफ द डेड बेनि कारेक्ट एन्सार अपसन नाम्बार डि। दाना फैदो नेक्स्ट 29 नाम्बार कुइसनाव फैबाय नै इन्डस भेलि सिभिलाइजेसननि सुबुंफोरा सोरखौ फुजियोमोन। गोदो इन्डस भेलि सिभिलाइजेसन समनि सुबुंफोरा बांसिन सोरखौ फुजियोमोन। बिष्णु ना बासुपति ना इन्द्र ना ब्रह्माखौ। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि बासुपतिखौ बांसिन बिसोर मा सिबियोमोन आरोखि। दाना फैदो नेक्स्ट कुइसनाव फैबाय 30 नाम्बार कुइसनाव होनदों नै इन्डस भेलि सिभिलाइजेसन धलाबीराआ मानि थाखाय मुंदांखा। बे
धलाबिराया बै गोदो इन्डस सिभिलाइजेसन समाव धलाबिराया मानि थाखाय मुंदांखा आरोखि माने बेयाव मा जायोमोन माबा मोनसे जायोमोन बेनि थाखायनो बेयाव मुंदांखा होमबा बे कारेक्ट एन्सारा जाबाय वाटार कनजारभेसन जायोमोन बेयाव बांसिन बेनिखायनो बेयो मुंदांखा गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोन दानिया फैदो नेक्स्ट कुइसनाव दङ 31 नाम्बार कुइसन इन्डस भेलि सिभिलाइजेसनआव कालीबांगाना मानि थाखाय मुंदांखा दाना कालीबागानखौ सोंबावबाय कालीबागाना मानि थाखाय मुंदांखानो बेयाव नायदो नोंथांमोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन बेयाव पटारिनि थाखाय बेयो मुंदांखा मानो होनबा कालीबांगानावबो गोबां दो दोख्ला बायदिसिना हानि मुवा बेसाद बानायग्रा दंमोन बेनिखायनो बेयो मा जोबोद मुंदांखा आरोखि दाना फैदो 32 नाम्बार कुइसन 32आ बुंदों हाराप्पान सिटिनि देरसिनथार बिल्डिंआ मामोननो हाराप्पान सिटिनि बयनिख्रुइबो देरसिन बिल्डिंआ होमबा दहायसो जोङो मोनखादोंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन दा ग्रेट ग्रेनारि जाय मा महेनजादार'आव दङ आरोखि पाकिस्तानाव दङ नैबे दा ग्रेट ग्रेनारियानो बयनिख्रुइबो देरसिनथार बिल्डिं हाराप्पान सिटिनि मादाव मा देरसिन गोसोआव लाबानो जाबाय होमबा बेखिनियावनो जोब्बाय थेंक्स फर वाचिं नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो लोगोसे आरो नेक्स्ट भिडिअखौ नेदो आं बेबायदिनो सिरिज वाइज आङो बर'जों आङो लाबोबाय थानाय जासिगोन नोंथांमोननो सापर्ट मोनोबा आङो थुलुंगानाय मोननानै साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजागोन होमबा गोजोन्थों थेंक इउ